बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज दिनैनि समाव कालाइगावनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय लामानि गेजेराव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जायो। बे दुखुनांथाव जाथाया खबेरालि पेट्रल पाम्पनि साखाथियाव जादों। गंसे साखा खबब्रै गारिया गोख्रैथिजों कालाइगावनिफ्राय अदालगुरि थांबाय थानाय समावनो गोख्रैथिखौ सामलायनो हायैयाव लामानि सेराव थानाय फांसे गिदिर बिफांआव सौग्रावो। जाब्रबथायाव गारिनि सामलायगिरि आरो सासे गथ'आ गोब्राबै जोखोम जायो। जायगानि सुबुंफोरा जोखोम जानाय सुबुंखौ थाबैनो देहा फाहामसालियाव थिसनो। बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज दिनै कालाइगावनिफ्राय अदालगुरिसिम थांबाय थानाय लामा गेजेराव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जायो। बे दुखुनांथाव जाथाया खबेरालि पेट्रल पाम्पनि साखाथियाव जादों। गंसे साखा खबब्रै गारिया गोख्रैथिजों कालाइगावनिफ्राय अदालगुरि थांबाय थानाय समावनो गोख्रैथिखौ सामलायनो हायैयाव लामानि सेराव थानाय फांसे गिदिर बिफांआव सौग्रावो। जाथायाव गारिनि सालायगिरि आरो सासे गथ'आ गोब्राबै जखम जायो। जखम जानाय सुबुंखौ जायगानि सुबुंफोरा थाबैनो साखाथिनि देहा फाहामसालियाव थिसनदों।